बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे टाउनाव दिनै आबसु जिखिनि बर'फोरनि थाखाय रैखाथि होनो थाखाय बिथांमोना रेलि लादों आरो बेजों लोगोसे गोबां बिदिनो बायल' बिबाह बिदिनो जानाय लोंनाय ड्राग्स मुवा गोबां बर' लाइमोनफ्रा गोदोसोना थाबाय बिनि बेलायाव बिथांमोना दिनै बे रेलिखौ लानाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि बर' हारिफोरखौ खावलायदों सांग्रांथि थानो थाखाय जोंनो गोबां गाव गावनि लाइफखौ बरबाद खालामनानै बिथांमोना फोरमायदों आं बेजों लोगोसे खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय दिनै सारमोना जि उदालगुरियाव बेयाव 52 साननि बेयावहाय हानजा सोलिलांदों बेनि बेलायाव मा बुंनो सारा दिनै 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम सान आरो बेजों लोगोसे दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनिफ्राय 67 मायथाइयाव जोनोम मोननानै दिनै 52 बोसोर जाफैबाय आरो बिनि जों मोनसे साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावदों कंग्रेचुलेसन जासिदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने दाजेननायनिफ्रायनो जिबायदि अनसायनाय आरो मदद बिथांमोना हेफाजाब खालामबोबाय मदद होबाय बिनि थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दिनैनि बे माने गोथार मोनसे साननि गेजेरजों जोङो साबायखर बावहरदों दा दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि हाबाफारिफोर लानानै दिनैनि बे गोथार सानखौ फालिनायनि जिखिनि आयदाफोर हरदोंमोन बेफोर गासै आयदाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला हिसाबै जों मावफुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो सदराव बेलासिनि 3 रिंगायाव रेलि खालामनाय बेखौ बिथांमोननि बिथोन बायदियै जों दिनै रेलि खालामदों आरो बिनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो जोंनि जायफोर बारग' बिबानगिरिफोर रुंसारि बारग' बिबानगिरिफोर बिथांमोननिसिम जों खुलुमनाय सिबिनाय दिनैनि बे गोथार सानावहाय जों बावहरदों साफ्रोमबो मुंख्लं बिथांमोननिसिम जोंनि खुलुमनाय सिबिनायखौ जों बावहरदों बिथांमोननि बावसोमलांनाय गावनि जिउखौ बावसोमलांनायनि थाखाय दिनै जों बर' हारिया मोनसे बेबायदि दिनैनि थासारियाव जों मोनफैनो हादों मोनसे मोजां थासारियाव जों मोनफैनो हादों बेखायनो बिथांमोन साफ्रोमनिसिमबो जोङो खुलुमनाय सिबिनाय जों बावदों आरो दिनैनि सानाव जोङो जिखिनि दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फैबाय थानाय समाव बर' हारिखौ जौगाहोनाय बर' हारिनि थांनाय आरो बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय जिखिनि हाबाफारिफोर लागोन बेफोर मोनफ्रोमबो हाबाफारियाव साफ्रोम बर' रायजो राजाफोरनि मददखौ जों जेरै सिगां समफोराव मोनबोदों फैबाय थानाय समफोरावबो मदद आरो हेफाजाबखौ मोनलांगोन होननानै जों मिजिंथिदों आरो साफ्रोमबो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावनाय साफ्रोमबो जोंनि बिबानगिरि बिथांमोननिसिम दिनैनि बे गोथार सानावहाय आं कंग्रेचुलेसन आरो बे ग्रिटिंस आं जासिहरनाय जायो आरो बेजों लोगोसे सारमोना जि बायल' बिबाहखौ होबथानो थाखाय मोजाङै हानजा सुरदों बेनि बेलायाव मा बुङो बायल' बिबाह लोगोसे जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोङो बुंबोदों मटिभेसन मोनसे हाबाफारिफोरनि गेजेरजों मोनफ्रोमबो मिटिं दावथिङाव जों बुंबोदों नाथाय माने गोबां समाव जोंनि जिखिनि हाबाफारि लानाय जोङो जिखिनि एवेयारनेस मोनसे होबोदों बबेबा ओनसोलफोराव दिनै बेयाव खामानि होआ बेबायदिबो जों नुनो मोनदों दा आसाम सरकारा जि मोनसे इनिसियेटिभ लादों बायल' बिबाहनि एगेन्स्टआव बेखौ जोङो वेलकाम खालामदों आरो बेयो कन्टिनिउ जानांगौ जोंथ' दिनै बुंगोन जे बिथांमोननि बे इनिसियेटिभआ मालाबानो लानांगौमोन दा खिन्थु एसे लेटलिब्लाबो दिनै एटलिस्ट स्टार्ट खालामबाय बायल' बिबाहनि एगेन्स्टआव बिथांमोना इनिसियेटिभ लानो बेखौ जों वेलकाम खालामदों बेजों लोगोसे जोंनि बर' हारिफ्रा गावनि थाखानाय हा पाट्टाखौ गारनानै गोदाव सोराव हा लानानै होखारजानो गोनां जादों बेनि बेलायाव सारा मा बुङो बिनि बागै आं दिनैनि तारिखाव आं बेबायदि कमेन्ट होनो थाखाय लायाखै उननि समाव जुदि सम आरो बोथोरखौ नायनानै आं नोंथांमोनजों सावरायगोन 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एपल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन
थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार।